नै दिनै मोनसे श'रुमाव फैलायबाय। फ्रिज नायनो फैदों न'नि थाखाय। लोगोफोर नैबेखिना गासैबो 5 स्टार गोजा, सिंगोल दर गासैबो। बेनिफ्राय नैबेनि गासैबो बे साइडनिया 5 स्टार गोजा, सिंगोल दर LG। बेनिफ्राय नै साइडना 3 स्टार आरो 5 स्टार गासैबो मिक्स दोङोबाथाय दा नैबे डाबल दरखौथ' लानो हाया लोगोफोर, सिंगेल दरखौनो लागोन साननाया दा डाबल दर लानो थाखाय गोबां बाजेट नांगौ जायो आरो बेफोरबायदिखौथ' लानो हाया बाजेटनि थाखाय। न'आवलाय आरो मानोथो डाबल दर एसेबां गिदिरखौ लानो, न'आव एसेबां मालबो लाखिनाय जाया, दखानफोरबा बेलेग बाथ्रा। दा नै लोगोफोर सोरनोबा वाशिं मेचिन नांगौबा नैबे श'रुमाव फैनानै लानो हागोन। गोबां मोजां दङ। ओमफ्राय नै किटचेननि थाखाय स्ट'व आरो ग्राइन्डार मेचिन दोङो लोगोफोर। मिक्सार श'रुमनि नामा जाबाय प्रिति। मिक्सारफोरा गासैबो मोजां गोजा नुनायाव।